बिटिआर सिमा बारायनायनि लागाव टेक सिमा बारायनाय नङा बे जिल्लाल'सो गावदों जोंनि बिटिआरआव तामुलपुर बिनिनो बमा गावदों मिथिबाय ना बिराद गिदिर जाबाय दायो बिटिआरआ। लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथां बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ना। दिनै जों माखासे बाथ्रा सावरायनि ना जोंनि बिटिआर बिटिसिआव मोननै डिस्ट्रिक्ट बारायबावबायदां ना डिस्ट्रिक्ट बारायलायबायनो बेखौनो रंजागासिनो मानसिफ्रा बमा गावलायदों बिराद गोजोनदों। गावनि जायगायावसो गावनानै बेनो दोङो नामल' सोलायगासिनो दङ बेजोंलाय मा मुलाम्फा जादों। जोंनि बर'फ्रा बे थाखानाय जाबाय थानोसै बे बिस्वनाथ सनितपुर धेमाजिफोरखौ मा गोसो गैला नामा दंब्ला बिसोरखौ बारायलाय हायोब्ला नोंसोर दावराव खालामनानै सरकारखौ नारसिन बारायनो थाखाय जै थैनि खालामना लाब गैया नामा रायजो राजा नोंथांमोन। बड'लेण्ड मोनबाय नामाब्रा माथो रंजासोदों बमा गावलायदों मानसिफोरा ना जायखौ नांगौ बेखौथ' लाबोनो हाला ना थाखानायखौनो बोखावनानै रंजालायबाय था नोंसोर आलु गेसावफोर साला खालि बे बिपिएफ इउपिपिएल जै थोनि होनायानो जोबनो रोंला रायजो राजाया मा लुबैदों बेखौ जेबो मिथिया ना नायलाय माबायदि रंजादों बिसोरो नुबायना मामा जिन्दाबाद इउपिपिएल जिन्दाबाद बिराद देरहानाय मोनबाय आरोना बिराद मोजां बुस्थुखौनो मोनबाय। हायोबा सनितपुर बिस्वनाथखौ बेबायदि दावराव खालामनानै बारायहोलाय नोंसोर दंब्ला ना रायजोफोर बर'फ्रा माबादि ना मानसिफोरा नायलाय नांगौआव गोजोननाय गैया मायाव रंजागासिनो दङ। सिगांबो खनसे बम गावखांबाय दाबो गावबाय दाबो जिथुनि सिगांबो जों बेखौनो बे मोनसेनि थाखायनो बिथिंजे नांगौ जि बारायनांगौ बेखौथ' बारायनो हाया गोहो गैया ना बेबायदि मानसिफोर दं जोंनि गेजेराव नायलाय रंजानायासो भिडिअखौ नायलाय एसे ससे होना होनो ना नोंथांमोना जै Long live! Long live! Long live! EPPL long live! Long live! Long live! Himanta Biswa Sarma long live! Long live! Long live! Himanta Biswa Sarma long live! Long live! Long live! Himanta Biswa Sarma long live! Long live! Long live! Pramod Gora long live! Long live! Long live! Pramod Gora long live! Long live! Long live! Pramod Gora long live! Long live! Long live! Bitu Sarkar long live! Long live! Long live! Bitu Sarkar long live! Long live! Long live! Bitu Sarkar long live! Long live! EPPL Sarkar long live! Long live! Long live! तामुलपुर जिल्ला लं बिटिआरनि सिमा बारायनाया माबायदि बिराद बमा गावलायदों रंजादों लं लाइफ ना रायजोफोर नोंथांमोना मा सानो बिनि सायाव कमेन्ट खालामना खोन्थाहर लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोन प्लिज आंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम नोंथांमोना ना आरो शेयार खालामनो हाजासे बेफोर भिडिअखौ बिराद रंजानाय ना बिटिआर सिमा बारायनायनि दा लोगोसे आंनि भिडिअखौ नायबाय थानोबा नोंथांमोना बेल आइकनाव थुना होगोन अलाव साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे जोबजासिम भिडिअखौ नायलांनो थाखाय साबायखर बयनिसिमबो दिनै भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर ना गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन साबस्क्राइब लाइक शेयार खालाम दाबाव बाय